मा फोरमायगोन सार दिनै क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे लाइखुंसा गायसननाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै दे खुलुमबाय 52थि खेब जे बर' थुनलाइ आफाद जे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जे जानो गोनां जे लाइखुंथिया गायसननाय जे प्रग्राम बेवहाय बाहागो लाफैनानै खुब गोजोननाय मोनदों आरो लोगोसे आसा खालामदों जे जाथि हिसाबै बर' जाथि हिसाबै जोङो थुनलाइया जोंनि बिराद गोनां थुनलाइखौ जों जेरैखि जाया फोथांनानै लाखिनांगौ बेखौ जोङो बुहुमनि गेजेराव लांनानै बुहुमनि मानसिफोरनो जों सिनायथि होनो बे प्रसेसटाया बे नाजानाया जेब्लायबो जोंनि थुनलाइ सिबियारिफोरनि गोसोआव दं आसा खालामदों निस्सय बिसोरनो सक्ति गियान बुद्धि जाथि सोरा होयो आरो जोङो बेखौ आरो सक्ति जेसेबां सक्ति दं बेनिफ्राय सक्तिसालिसिन रुपाव जों लांनो हायो बेखौ आं आसा खालामदों आरो फैगौ जे 20 आरो 21 डिसेम्बराव जे जानो गोनां जे बर' थुनलाइ आफादनि जे खुंगाथि 51थि खेब जे जानो गोनां जे प्रग्राम बे निस्सय बयनिबो बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे समस्त जोंनि बर' हारिनि बा बर' जाथिनि बयनिबो जोङो सहाय सुजुगिता मोननानै बेखौ कालारफुल भाबै जाहाथे जोंगा मागायै जों जाहाथे बेखौ खुंनानै जों बाबेनलांहोनो हायो बेनि थाखाय आं बयखौबो लैहोर लैहोर फैनानै सहाय खालामफैनो आङो खावलायदों आरो जोङो बर' रावखौ जों जेरैबायदि आसा खालामदों जेरैबायदि सिन्था खालामदों आराम्भनिफ्राय जों जन्म जाजेननायनि सिगांनिफ्राय बोसोर सिगांनिफ्राय जे आसा जे उद्देश्यखौ लानानै साहित्य सभा गठन खालामदों जेरै जयभद्र हागजारमोन सनाराम थाउसेनमोननिफ्राय आराम्भ खालामनानै बे गेजेराव जाय बिथांमोना जेसेबां खस्थ' खालामनानै दिनै बे बर' रावखौ बे प्लेटफर्मसिम मोनफैहोनो हादों बेखौ आङो गोसो गोरबोनि आङो खुलुमनाय जासिदों दा बिनि नमुनायैनो बा बिसोरनि नाजानायजोंनो दिनै फैयै बर' रावा 8th सिडुलाव हाबफैबाय खुब बाख्नायथाव आरो आं फिन खेबसेयाव बिथांमोनखौ खुलुमगोन बिथांमोननि जे नाजाथाबनाय बे जोंखौ मोगथां महर होफैबाय होननानै आं सानदों आरो जाय बिथांमोना दा प्रेजेन्ट जाय बिथांमोना साहित्य सभा बा बर' थुनलाइजों जाय बिथांमोना नांथाबनानै थादों बिथांमोनखौ आं फिन खेबसेबाव आसा खालामगोन इसोरा भगबाना बिसोरनो सक्ति होथों गियान होथों जोंनि थुनलाइखौ सिबिलांबाय थानो बेखिनिखौ आं खावलायबाय 52थि बोसोरसालिया जोबथाङा बे हाबाफारिखौ लोब्बा लानानै दिनै लाइखुंसा गायसनदों बे बिथिङाव मा फोरमायगोन सार गिबियावनो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय आङो आफादगिरि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय बावहरग्रोबाय दा दिनैहाय मोनसे गोथार सान जोंनि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ जोङो बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय बासबारि गोजौ फरायसालियाव जोङो खुंफुंनो लादों अक्ट'आ जाहैबाय फैगौ डिसेम्बर दाननि 20 आरो 21 खालार खालि दा बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानैनो जोङो दिनैहाय बेनि गुबै खुन्थिया बा लाइ खुन्थिया बेखौ गायसनदों बिटिसिनि मानिनां EM प्रकाश बसुमतारी बिथांखौ जोङो लाबोनानै दिनै बे हाबाफारिखौ मावफुंबाय दा बेवहाय जोंहा जोंजों दानानै होजानाय जोंहा जयमन्त मुसाहारि आरसिनि आफादगिरि आरो दुलाल चन्द्र बसुमतारी आरसिनिनो नेहाथारि बिथांमोनहा दिनैनि बे हाबाफारि मावफुंनायाव मदद होबाय दा बे हाबाफारियाव जोङो बे फैगौ जे जोंनि कनफारेन्स बेवहाय जोङो गोबां हाबाफारि लादों जोङो बेवहाय गेवलां मेलजों लोगोसेनो थुनलाइयारि बादायलायनाय आरो सेमिनार जों मोननै लादों फरायसाफोरखौ लानानै मोनसे गारजेन आरो मेलेमजिबि बिथांमोन फोरोंगिरि बिथांमोन बे मोननै जोङो साननैनि हाबाफारियाव मोननै जोङो सेमिनार लादों आरो बे जोंनि जे कनफारेन्स बेवहाय जोङो मिरु बर' थुनलाइ आफादनिनो मानगोनां गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारी बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै लाबोगोन बिथाङा जोंनो कनसेन्ट होखाबाय आरो लोगोसे मेल बेखेवगिरि हिसाबै जोङो बे ओनसोलनिनो जोंनि 30 नं क'क्राझार सानजा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथांखौबो जों लाबोगोन आरो बिटिसिनि सोलोंथाइनि EM रबिराम नार्जारि बिथाङाबो
फैनो जोंनो कनसेन्टखौ हरखाबाय जों बिथांमोनखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनो जों सानदों आरो जोंहा मोनसे गिदिरथार हाबाफारि थान्दै मेल बेबो जोंहा 20 अक्ट' खालिनि जागोन आरो बे थान्दै मेलाव जोंनि 14था जोंनि जिल्लानि सिङाव गुदि आफादफोर दङ बे आफादफोरनि आफादगिरि नेहाथारि आरो थान्दै आरो नोजोरबियारि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनानै लाइजाम हरखाबाय बिथांमोनहाबो नुजाफैगोन आरो बे ओनसोलनि रायजो राजा गासै बिथांमोननि VCDC चेयारमेनजों लोगोसे जेसेबांनाखि फरायसाफोर दङ रायजो राजा दङ आरो बे ओनसोलनि माहारियारि आफादफोर बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन आरो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय माहारियारि आफाद जेरै एबसुनि आरो बेनिफ्राय आबोबनि ओमफ्राय कालचारेल आरो ओमफ्राय गुदि बर' फोरोंगिरि आफाद बर' समाज ट्राइबेल संघ बिथांमोनखौबो जों हांख्रायदों बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे गिदिरथार जोङो हाबाफारि खुंनो सानदों आरो बे कनफारेन्सआ जोंना बे मोनसे टार्मिनेटिं सेसन जोंनि बे दा सोलिबाय थानाय जे आफाद जोंनि जिल्लानि आफाद बेयो बहाय जोङो बहायनो जोबहैगोन आरो गोदानै जों दाफुंनानै लागोन मिजिं थिदों जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गासै रायजो राजा बिथांमोन थुनलाइ सिबियारि बिथांमोन सोलोंथाइखौ मोजां मोनग्रा बिथांमोन हारि मोजां मोनग्रा बिथांमोन गासैबो बहाय लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे जानो गोनां जे कनफारेन्स बेखौ गाजा गोमजाङै जाफुंहोगोन बेखौ आङो बयनावबो खावलायदों जाहाथे बयबो जोंखौ मदद होयो आरो आरसिनि जे मावथि बिथांमोन आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासैबो जाहाथे गोसो मोदोम होनानै बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव मदद होयो आं बेखौनो मिजिं थिनानै दिनैहाय बे आंनि फंनैसो बाथ्रा बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों